आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारखौ इउनाइटेड फराम अफ एक्स एन्ड डिब्रि बर' वुमेन जास्टिस फरामनि चिफ एडभाइजार अनजालि दैमारि आरो लोगोसे एबसुनि गासै जथायै एनडिएफबिनि इस्युखौ लानानै जोङो मानगोनां सारजों सावरायफैदों। बिर जोहोलाव रनजन दैमारिजों लोगोसे गोबां केडारफोरा दिनै जेराव थानांगौ जादों। दिनै आं बेखौनो बुंनो सानो, जाबायदि जोंनि आसामनि चिफ हिमन्त बिश्व शर्मा सारजों सावरायनाय जोंनि फरायसा आफादनि एबसुनि दैदेनगिरि दिपेन सारजों लोगोसे गोबां बर'नि आफादफोरजों लोगोसे माखासे सावरायलायनाय, आं बेखौनो बुंनो सानो थारैनो सावरायलायनाया थिगानो। आरो सावरायलायनायजों लोगोसे सावरायनानैल' दोनबा जानाय नङा। दिनै जोंनि बर'नि बिर जोहोलाव बिथांमोनखौ सानफ्रोमबो जोंनि दैदेनगिरिफोरा सावरायदों होनना बाथ्राखौ बुङो, नाथाय जों नुदोंबो नुनाया सावरायदों होननानै। नाथाय सावरायना थानानैल' जों नारसिनबाय थानांगोन। जों नारसिनबाय थायाब्ला जोंनि बर'नि बिर जोहोलाव बिथांमोना माब्लाबाबो उदां अख्राङाव फैनो हानाय नङा। जोंहा सुक्तिनि मा मुलाम्फा जानो? जोंहा सुक्तिनि जेबो मुलाम्फा गैया। सोंखारिलायबाय थानायजोंल' जोंहा मुलाम्फा जागोन बे बाथ्रा नङा। आं बेनिखायनो खावलायो जोंनि बर'नि दैदेनगिरिफोर, जोंनि बर'नि गेदेर गोलाव सुबुं आरो मेलेमजिबि सारमोन, आं नोंथांमोनखौ खावलायो, नोंथांमोना राजनितिखौ लानानै सोंखारिलायगोन ना जोंनि बर'नि बिर जोहोलाव बिथांमोनखौ दहननायनि बेबस्था लागोन? दिनै सावरायदों, जों मोजां मोनदों, नाथाय दिनै सावरायनानैल' जिरायनानै थाबा जानाय नङा। जों सावरायबाय थानांगोन, जों नाजाबाय थानांगोन। दिनैहाय जोंनि जि बर'नि बिर जोहोलावफोरा जि मोननांगौ फिथाइखौनो दिनै मोननो हायाखै, जों बेफोरखौ सावरायलायनांगोन। जों गावजों गाव बुंलायबाल', गावजों गाव सोंखारिलायबाय थाबाल' जोंहा मुलाम्फा जागोन बे बाथ्रा नङा। दिनै जोंनि बर'नि सरकार थासेयावबो बेफोरबायदि माबोरै जाबाय थानो हाखो आरो माबोरै जाबाय थाखो? जोंनि बर'नि दैदेनगिरिफोर थासेयावबो दिनै बेफोरबायदि सोंखारिलायबाय थानाया मा मुलाम्फा जागोन आरो मा मोजां हाबा मावनाय जागोन? बिथांमोना राजनितिखौ लानानैल' बुंसोलायो, सोरबाया उमुगाव थांदों, सोरबाया उमुगाव थांदों, बेफोर बाथ्राखौ लानानै जोङो जोंनि बर'नि जोहोलावफोरखौ जों उदां खालामनो हागोन ना? जों सोरनिबा केसखौ जोङो उइथड्र खालामनो हागोन ना? नाथाय जोंनि मेलेमजिबि बिथांमोननि साननाया आलादा। बिथांमोननि साननाया गादिखौ नागिरनासो बाथ्राखौ सावरायो। नाथाय आं बेनिखायनो खावलायो जोंनि बर'नि मेलेमजिबि सारमोन, जाहाथे नोंथांमोना नाजागोन। सिगांथारावनो गासैबो निउस नायगिरि नोंथांमोननिसिम जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्स एन्ड डिब्रिनिफ्राय गाहाम जांख्रिथायारि हामलायनायखौ बावहरनाय थाबाय। दिनै जोङो बेयाव जों गोबां आयदाखौ लानानै सावरायनाय जादों, जेरै केस, नाब्ला सारनि केस, लोगोसे जोंनि जेसेबांनाखि जेलाव थानाय लोगोफोर बिथांमोननि सोमोन्दै, बिनि अनगायैबो बाहेरायाव थानाय जेसेबांनाखि केस सोलिनानै दङ, अरुणाचल बा मेघालय, वेस्ट बेंगल, नागालेण्ड, बेफोरनि सायावबो जोङो गोबां मोजाङै सावरायदों। बेफोर सावरायनायाव गासैबो जोंनि मानगोनां गिबि मन्थ्रिया जोंनो मोजां रोखोमै जोंनि खोथाफोरखौ बजबनानै लादों आरो बिथाङा जोंनो माखासे खोथा होदों। जों फोथायदों जोंनि जि सावरायनाय बे खोनासंनानै मानगोनां सारा जोंनि खामानिखौ थाबैनो मावफुंना होगोन। बेजों लोगोसे जि रिहेबिलिटेसन आद्रा थानाय जि मोनबावनो गोनां, बिनि सायावबो जोङो सावरायदों। बेखौ मानगोनां सारा मोनसे क्लियार खोथा होदों
अक्ट'बरनि गेजेराव माखासे होनानै डिसेम्बराव गासैखौबो होजोबगोन होननानै जोंनि सिगाङाव फोरमायदों। बेनि थाखाय जोङो रायज्लायनायाव जों गोजोननाय मोनदों। बेबायदिनो गोबांथार बाथ्राफोरखौ जों सावरायदों, जाय बुस्थुखौ दिनै जोङो खोन्थाजोबनोबो हायि माखासे सिङाव दोनखोमानो गोनां जादों। बेनिखायनो गासैबो जोंनि सोद्रोमाफोरखौबो बांद्राय नार्भास जायाजासे जोङो थानो थाखाय खावलायनाय थाबाय। जेब्लाबो बिदिनो जयै मदद होलायनो थाखाय जोङो खावलायदों, जेन आलदा आलदा जालायलाया। फैबाय थानाय समाव जोंनि जि सावरायनाय थाबैनो मोजां रिजाल्ट मोनगोन बा मोजां फिथाइ मोनगोन होननानै जोङो आसा खालामो।